देरबाखैना इभेन्ट सफैनो होनदोंमोन नोङो जोंना बारा देरबाखै इयो प्लान इयो फिसा जादखा खबलेर खनसे जाखा नोंहा मोनोसो मोनो ओमफ्राय जाना बुया जाबा नों गाहायाव नालाय गथ'फ्रा गाबोन फुजा दं समनिया फुजा दं जाहानाव बेयाव गथ'फोर थायाना बैयाव ओंखायनोथ' आङो आदाया दाखालि बिदोंमोन नालाय जाखानोसै गोथांबाबो फोमोननानै होननानै फै साला फै सखा थांबा बे सुखौ गारि मोनगोन ना मोना र' गुमै फैगोन ना मानोबा फैया इयो गाबोनसो फैगोन रबिबाराव मुसिसो मुसिसो इयो बिराद मोजां जायो सुनो फै नायबोनि मा नायबोनि आं लाइभआव लाजियो आं जिउआवनो लाजियो मानोना आं बालन्दा मानोना आंनाव गैया प्रेगनेन्सि जाबाय दैमालुसो नोंजोंसो दाखालि रुस थाजाबनायावनो जादों बिसिहरा थानायावनो डाइरेक्ट मा फैयाबनो दैखौनो स' रुखाना हरनाय खोमा गाव बथलाव लाबोखानानै लाबोखानानै नामा लाइभ होबाय दङ आया खोनाजोबैसोंलाय बिदि होयो लाइभखौथाय रावबो गैया दासो स्टार्टिंखा दासो स्टार्टिंबाबो खोनागोन ना खोनानो नांगौ आरो मा खोनायो माथो फैदो फोनांबा र' थास'खौ दंखायो मा खबर मावनांगौ बेसेबां सिनायगोन दंखायोथ' टाइम मोननाय नङा आलादा रायज्लायसिमलै बुजिनायाव मोजां मोनो नायराखि नङा होमबा आलुखौ सेरबैसे नांगौ होनदो नोंसोमोन माथो इयो भाइरेल जानाया आलुखौ सेरबैसे नांगौ नोंसोमोन दे गासिबो नायना ला नैबे आरो खांख्रखौ सेरबैसे नांगौ होनबा माबा मा होनो इयो निग्र मा होनो दहाय निग्र हांगारा सिखाव नङा बोरैबा नुयो हांगारा सिखाव नङा हांगारा भुटान गानफेरा होनो कलिमुद्दिन हांसोनाव दाउ हमना बुथारजानायालाय कलिमुद्दिन बरपेटा नै दाबा होनबाय दहाय मा होनदोंमोनलै दाबा होनबाय हांगारा सिखाव ओंखारबाय दाबा हौवा गारबाय गारसिन खोमा फार्स्टआव बा खोन्थानायाव मा जादोंमोन हांगारा भुटान गानफेरा गोरनायाव मालायानो गैया रुपानि माला गैया होननानै हांगार नायगोन ओंखारबोदों गासिबो अथ्र'जन ओंखारबायानो माबा नायग्राफोरा सासे लाइक होबावबासो हांगार नायनो जोंबा हांगारनि कन्ट्रभार्सि लाबोनो नागिरदों लाइभआव एसे खोनायो फैदो प्लामबो जागोन प्लाम ना मा होनो नाय हांगारा जोंहा हांगारा सिखाव नङा दे हांगारा जोंहा कुर्ताखौ गानफेराखै टि सार्टसो गानो आरो गुवाहाटिखौ नुफेराखै गुवाहाटियाव ओरैसोखौ बुङो हांगारा फै थाना फै र'लाय र' खावै दा मोननाय नङा ना र' माबा बुंनो गोसोबा बुंदो सोर हांगारखौ मिथिगौ हांगारखौ दासान्दि सोलिबाय थानाय फेसबुक लाइभ इउटुबाव सोलिबाय आंनि गले इउटुब लाइभआखै सोरबा ना फेसबुकाव सोरबा मोना हांगारनि माबाया हिन्जावनिया सोर हांगार सोर मा Wife Red Heart. Yan ay.